दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माने सारा आसामाव मोनफ्रोमबो जिल्ला मावखुलि लोगोसे मोनफ्रोमबो माने महकुमा मावखुलिनि लांगोनायाव बे 1 घन्टानि धरना हाबाफारिखौ लादों आरो लानायनि गुबै थांखिया जाहैबाय आथिखालाव सोलिबाय थानाय 2023 मायथाइनि एसएसएलसि आनजाद बे आनजादनि कुइसन पेपारा खनसेनि उनाव खनसे मोनसेनि उनाव मोनसे जेबायदि मोनसे लिक जाबाय थानाय जे जोंनियाव नोजोराव गोग्लैदों प्रथम एग्जाम माने इंलिश बे इंलिशआवबो मोनसे सेन्टारनिया लिक जानाय आरो लिक जानायनि थाखाय माने बै सेन्टाराव एग्जामा जाफिननांगौ बेबायदि जोंनियाव नोजोराव गोग्लैदों दा बियो मानो जाबाय थादों लोगोसे मैथमेटिक्सआवबो जायगा जायगा बेबायदि माखासे कन्ट्रोभार्सियेल थांबाय आरो दिनै जेनेरेल साइन्स मोनसे एग्जाम जानो गोनांमोन बे जेनेरेल साइन्सनि कुइसन पेपाराबो लिक जादों आरो लिक जानायनि माने थाखायनो दिनै एडुकेशन डिपार्टमेन्ट सेबा मानेनिफ्राय फोसावबाय जे दिनैनि माने एग्जामखौ केन्सेल खालामनाय जाबाय थारैनो बेफोरबायदि जाथाया जोंनि थाखाय खूब दुखुनांथाव आरो बे जाथाया जानो मानो मोनबाय थादों दा बेखौ जोङो सोंखारिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों जोङो दिनैनि नैबे धरनानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे जोंनि सेबा बर्डआ कमप्लिटलि टटेलि फेलार जादों लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टआ फेलार जादों बिथांमोना एग्जामिनेशन माने कन्डाक्टनि जिखिनि मेकानिजम खालामनाय बेवहाय बिथांमोना फेलार जादों आरो बिथांमोना मा होनदों बिनि थाखायनो कुइसनफोराबो लिक जानो मोनदों बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावजों जोङो सेबा लोगोसे एजुकेशन डिपार्टमेन्ट आरो एग्जामिनेशन कन्ट्रलार बिथांमोनखौ जोङो सोंखारियो लोगोसे जोङो जिहेतु माने एडुकेशन डिपार्टमेन्ट सेबा बिथांमोना फेलार जाबाय बे आनजादखौ होनांगौनि बेलायाव बेवहाय चिफ मिनिस्टारनि इन्टारफेरेन्स जोंनो नांगौ आरो चिफ मिनिस्टारनि माने हस्तक्षेप जोंनो नांगौ आरो चिफ मिनिस्टारा बेवहाय मोनसे तदन्त बहायनायनि गेजेरजों सोर बेवहाय इनभल्भ दं सोर बेवहाय माने दायनिगिरि हिसाबै जुरित दङ बै दायनिगिरिखौ मोनसे इनभेस्टिगेशननि गेजेरजों माने हमनांगौ हमनानै गोख्रों माने साजा होनांगौ जोङो बे बाथ्राखौ जोङो लुबैदों दा मानो होनोब्ला मेट्रिक आनजादा सासे फरायसानि थाखाय बियो मोनसे केरियारनि मोनसे लाइन बा मोनसे केरियारनि लाइफलाइन होननानै जोङो मिथिगौ मानो होनबा मेट्रिक आनजाद पास जाखांनायनि उनावनो सासे फरायसाया हायार इडुकेसन लानो थाखाय बा गावनि केरियारसिम थांनो थाखाय सोरबा साइन्सआव थाङो सोरबा कमार्सआव थाङो सोरबा आर्ट्सआव थाङो सोरबा टेक्निकेल डिप्ल'मायाव थाङो सोरबा इन्जिनियारिं डिप्ल'मायाव थाङो नाथाय बे एग्जामखौनो लानानै एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बा माने मा होनदों एडुकेशन माने जोंनि माखासे अफिसार्सफोरनिफ्राय जिखिनि मोनसे खेलथेमालि खालामबाय थानाय बे खोब लाजिथाव जादों फरायसाफोरनि इयुनखौ लानानै बिथांमोना गेलेनो नाङामोन आरो फरायसाफोरनि भबिष्यतखौ लानानै बिथांमोना गेलेनो नाङामोन बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बुंदों जे बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन बेबायदि खुनु फरिखानि एग्जामनि कुइसन पेपारा माने लिक जानो मोना बेनि थाखाय प्रपार मेकानिजम खालामनांगौ आरो एग्जामिनेशना फ्रि एन्ड फेयार जेन जायो बेनि थाखाय प्रपार मोनसे मेकानिजम खालामनांगौ आरो जे जोंनि फरायसाफ्रा खुनु बेवहाय माने भिक्टिम जानो मोननाय नङा आरो फरायसाफोरनि गोसोआ बायनो मोननाय नङा फरायसाफोरनि साइकोलजिकेल बियो मोनसे जेबो हेम्पार जानो मोननाय नङा दा बेनि थाखाय जोङो दिनैनि नैबे धरना हाबाफारिजों जोङो फोरमायदों गोजोन्थों परिखानि थाखाय थियारिमोन बे थियारि जानाया हयथ' दिनै एसे बिसोरखौ माबा मेंहोनाय बादि जाबाय दा बेवहाय जोङो दुखु मोनदों आरो दिनैहायबो जि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसाया जि मोनसे खुद्रिनाय हाबाफारि लादों बे खुद्रिनाय हाबाफारिया जोबोद मोजां आरो बिनि गेजेरजोंनो दै सरकारनिसिमबो दैथायहरनो हागोन आरो जाय सोलोंथाइ बिफान बे सोलोंथाइ बिफानावबो बियो मोनसे एसेबाबो सौदावहैगोन होननानै जोङो साननानै लायो आरो बे सौदावहैनायानो दिनैनि जि हाबाफारि लानाय दिनै जोंनिल' नङा चिरां जिल्लाल' नङा दिनै गासिबो आसामावनो दिनै मोनफ्रोमबो जिल्लाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनफ्रोमबो जिल्ला बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि थाखाय जाय बिथांमोना बे हाबाखौ मावदों जाय लिक खालामदों प्रश्नखौ जाय लिक खालामनो बे लिक खालामग्रा जाय बिथांखौ हमनानै जे एकदम जोबथेसालियाव जोबनानै अराय समनि थाखाय बेखौ जोबथेसालियाव जोबनानै जुदि दोननो हायोबा दिनैनि नैबे जाखांबोनाय जि गथ'फोरनि जि थांखि आरो थाखाय बेवहाय मोनसे गोजोननाय फैगोन होननानै साननानै लायो आरो नङाबा जुदि आसाम सरकारा जुदि बेखौ लेहेम खालामनानै जुदि हाबाफोरखौ जुदि मोजाङै मावलाङाबा आरो बेखौ संदाननानै बिनि थाखाय बिजिरसालियाव जुदि दैखांनो हायाबा बे मोनसे दुखुनांथाव जागोन नंखायनो आङो गले गले खावलायनो लुबैदों आरो दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे सरकार
सरकारि भाबै जे जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ आखायाव लानानै जि बिथांमोनखौ जि कालप्रिटखौ हमनांगौ बे हमनायनि दायित्वखौ बिथाङा रुजुननांगौ आरो जाय बिथाङा बे हाबाफारि मावनो बे साजा मोनथारनांगोन आरो बे साजा मोननायनि गेजेरजोंनो जोंनि बे माबाफ्रा आरो आं बेखौल' मोनसे खावलायबावनो लुबैदों जे जोंनि बे परिखाया दासिमबो मैया बन्द' खालामबाय दाख्लैबो खालामबाय नाथाय दासिमबो बिनि माबा थारिखखौ फिक्स खालामनाय जायाखै बेखौबो थाबैनो बे थारिखखौबो थाबैनो जे मोनसे थि सम होनानै थाबैनो फोसावफिननांगौ आं बेखौ खावलायबाय।